लोगोफोर आं बेखिनियाव गहपुराव जि जाब्रबथाय जादों बेनि सायाव फंनैसो बुंनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैदों। माने जोबोद दुखुनांथाव जाथाय। बैसागो रंजानायनि नामाव जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा बेबायदि गोबां जाब्रबथायाव गोलैयो। सिगांबो बे गहपुराव मोनसे ट्रेक्टरनि एक्सिडेन्ट जादोंमोन, बेवहायबो बेबायदिनो मोसानो थांनानै जिउ गोमानो गोनां जादोंमोन। दिनै निउसाव मा नुनो मोनदों, जोबोद दुखुनांथाव, बिखा खामथाव। जाबायदि गाबदों बिमा बिफाया, न'खरनि सुबुंफोरा बै उन्दै उन्दै देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि बेबायदि अबथिरा जिउ गोमालांनायाव सोर गाबा जानो, नङा होमबा? थारैनो दुखुनांथाव बे जाथाया। बे जाथाया बबेयाव जादों नोंथांमोना गासैबो मिथिखाबाय। बे जाथाया जादों गहपुराव, गहपुरनि टकजार रङाजान होननाय गामियाव जादों। हरनि 12टासोनि उनाव बे जाब्रबथाया जादों होननानै बुंदों न'खरनि गामिनि सासे सुबुङा। आरो बै बुंनाय बादिब्ला ड्राइभारा जौ लोंदोंमोन आरो बै गारिया जाहैबाय मा बलेर' पिकआप भेनमोन। आरो बेवहाय गासै 20सो बर' सेंग्रा सिख्लाफोर दंमोननो। आरो बिनि मादाव 7 जिउ जोब्बाय बेबायदि मिथिनो मोन्दों। आरो 15सोआ हस्पिटालाव दं, खुन जादों, जखम जादों। आरो बिनिनो 7 जोबोद क्रिटिकेल कन्डिशनाव दं बेबायदि मिथिनो मोन्दों। जानो हागौ सासे सानै आरो जिउ जोबबावनोबो हागौ, थैनोबो हाबावगौ, बुंनो हाया। थारैनो बे जोबोद दुखुनांथाव। मोनसे दुखुनांथाव बेसो जे बैसागो मागिनो थांदों नाथाय ड्राइभारा जौ लोंदों। नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन, बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ मोनसे बाथ्रा बुंगोन, जोंनि मानसिफोरा जौ लोंनाय ड्राइभारनि गारियाव मानो गाखोयो? बैसागोनि नामाव, बैसागो मागिनायनि नामाव, रंजानायनि नामाव, बोसोर गोदाननि माने रंजानायनि नामाव मा खालामो जोंनिया जौ लोङो। ड्राइभाराबो लोंदों बेवहाय। बेबायदि जौ लोंनायनि जाहोनाव दिनै जाब्रबथाया जाबाय। आरो बे जाब्रबथायखौ हमथागोन सोर? बे गोरोन्थियाथ' गासैबो नों आंनिनो। बै उन्दै उन्दै जाखांफुनाय बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन, नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखि, इन्जिन, गारि मटर भेहिकेल बे बुस्थुआ जौजों खेला नङा। बेयाव गाखोयोबा अरायबो हुसियार। नोंथांनि ड्राइभारा अरायबो जौ लोङि, निसा बाहायि जानाया मोजां। नङाबा हरखाब माब्ला माबायदि एक्सिडेन्टआ जागोन बुंनो हाया। एक्सिडेन्टआ लाइफआव खनसेल' फैयो, नङा होमबा? खननै खनथाम बेखौ स्कप मोनाबो जानो हागौ नोंथाङा। बेनिखायनो खनसेल'सो जागोन होननाय बाथ्रा गैया। खनसेयावनो नोंथाङा बे बुहुमखौ नागारनांगौबो जानो हागौ। बेनिखायनो अरायबो गोसोआव लाखि, जौ लोंनाय ड्राइभारनि उनाव दा गाखो। आंनि बादिब्ला जुदि खाथि खाला गामियाव बैसागो मागिनो थांदोंबा बेवहाय खुनु बलेर'नि, कारनि, ट्राकनि, बासनि जेबो गोनांथि गैया। आंनि बादिबा साइकेलजोंनो बेस्ट होननानै आं सानो। आंनि बादिबा थाबायनाबो थांजायोमोन, आंनि बादिबा साइकेलजोंबो थांजायोमोन। जुदि 2, 3, 5, 6 किल'मिटार डिस्टेन्सनि गामिबा बेवहाय खुनु बलेर'नि गोनांथि गैया। मानो होनबा बे बैसागो मागिनायनि मुङाव जों माखासे नुदों बर' लाइमोनफोरखौ, बैसोगोराखौथ' बोराय बुरैखौथ' दोनबाय, नाथाय सेंग्रा सिख्लाफोरखौबो माखासे जौ लोंनाय जों नुनो मोनदों। आरो दिनै मा मिथिबाय, ड्राइभारा जौ लोंदों। जौ लोंनाय ड्राइभारखौ गारि सालायनो होदों। आरो बेवहाय बेबायदि दुखुनांथाव जाथाया दिनै जाबाय। बेलेन्स खोमानानै बेबायदि जाब्रबथाया जादों बेबायदि मिथिनो मोन्दों। न'खरनि मानसिफोरनि गाबनायखौ आं नोंथांमोननोथ' दिन्थिनो हानाय नङा। आंनि बेयाव नोंथांमोना थारैनो निउसफोराव नुखाबाय बेखौ। थेवबो आं नोंथांमोननो बै थैनाय सुबुंफोरनि पिक्सारखौथ' आं नोंथांमोननो स्क्रिनाव होदों। आरो बिथांमोननि मुंखौ आं खनसे नोंथांमोननो खिन्थानि। बिथांमोननि मुङा जाहैबाय मिथिनाय बायदिब्ला बर्नाली बर', सन्जय बसुमतारी, सुदान्ति बर', राधिका दैमारी, हलिमन बसुमतारी। 2 सेंग्राफोर दं आरो 3 सिख्लाफोर दं बे थैनायनि मादाव। आरो 7 गोब्राब जखम जाबावदों बेबायदि जों मिथिनो मोन्दों। थारैनो बे दुखुनांथाव। बे बर' सेंग्रा सिख्लाफोर, लाइमोनफोर, नोंथांमोना थारैनो बेबायदि गोरोन्थि लामाजों दाथां। बेबायदि जौ लोंग्रा ड्राइभारनि उनथिं माब्लाबाबो गाखोनानै बैसागो दा मागि। आं बेखौनो बुंगोन, जुदि मेक्सिमाम 10 किल'मिटार डिस्टेन्सआव जुदि नोंथांमोना मोसानो थांदोंबा बेवहाय साइकेलजों थांजायो। बे बांद्राय जेबो प्रब्लेमनि बाथ्रा नङा। बेवहाय बलेर' लानानै थांनांगौ कुनु बाथ्रा गैया। अबयस्से बे बाथ्राखौ आं बुङा, बहाबा जुदि फांसन गानो थांदोंबा बे जुदा बाथ्रा। थां, नोंथांमोना बलेर'आव गाखो, बेवहायबो बुंनो गोनां गैया। बहाबा काराव गाखो, बासाव गाखो, ट्राकआव गाखो। नाथाय नोंथांमोननि ड्राइभारा अरायबो जौ लोङि जानाया मोजां। जानो हागौ जुदि बै ड्राइभारा जौ लोङामोनबा बे जाब्रबथाया जायामोन, जाबाबो जोबोर सिम्पोल जागौमोन। आरो मिथिनाय बादिब्ला बे ड्राइभारा खारखोमानानै दं बेबायदि मिथिनो मोन्दों। थारैनो खारखोमाखागोन, मा बुंनो, नङा होमबा? बेबायदि जाब्रबथाय जानायनि उनाव दिनै लेक्सार होयोबा, बोसोन होयोबा जेबो खामानियाव फैया। नाथाय आंनि बुंनो नागिरनाया बेनो, जायफोर बर' लाइमोनफोरा दिनै बैसागो मागिदों, बेबायदि रंजा बाजायाव बेस्थ', जेन बिथांमोना जोबोर हुसियारै थायो, जेन निसा जौ बाहायनानै बेबायदि रंजाया, बा बेबायदि निसा बाहायनाय सुबुंजों रंजा खुसि खालामनाङा, बा बिनि गारियाव दा गाखो। आं बेखौनो बुंगोन। जा थैलांबाय बेखिनियाथ' थांबाय, नाथाय जाय थांना दं बिसोरनि थाखाय आं बे बाथ्रा बुंदों। जानो हागौ आंनि बुंनायखौ नोंथांमोना गाज्रिबो मोननो हागौ,
नाथाय गाज्रि मोनबाबो आं बुंनांगोन आं उन्दै उन्दै लाइमोनफोरनि थाखायसो बे बाथ्राखौ बुंदों जायफ्रा देरफुनाय जोबोर रंजा खुसि एन्टारटेनमेन्ट मोजां मोनो बिलासिता रंजा बाजा मोजां मोनो बिथांमोनखौ आं बुंदों जेन नोंथांमोना बे खैफोदनिफ्राय रैखा मोननो थाखाय माबा मोनसे स्टेप लायो जुदि जाब्रबथायखौ नुनानैबो एक्सिडेन्टखौ नुनानैबो जुदि नोंथांमोना गियाबा आरो नोंथांमोनखौ मा होनना बुंबावगोन नङा होमबा थारैनो बेबायदि जाथाया दिनै गहपुरावल' नङा गुबुन गुबुन जायगायावबो जाबाय थादों माखासे निउसावनो फैया माखासे मिडियायाव फैया नाथाय बेबायदि जाथाया अराय जागासिनो थायो स' बेखिनिखौनो आं बुंबाय माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा हो आरो नोंथांमोना जुदि माबाफोर एडभाइस होनोबा कमेन्ट्सनि गेजेरजों एडभाइस हो बिदिब्ला नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम खुलुमबाय।